बै मा सुइसानो थुजाया आरो कनफिउस जाबाय आरो अबे मोनसेखौ लानाया गाहाम जागोन। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय इसोरखौ आङो साबायखर बावग्रोनांगोन मानो होनोब्ला नोंथांमोननि अननाय आरो भगबाननि अननायजों दिनै आङो माने फैसा जमायनानै आं माबा मोनसे बुस्थु लानो नागिरदों आरो सिगांथ' आङो बिदिनो मेहनतजों लादों थेवब्लाबो बे मोनसे बुस्थु बायनायाव आंहा एसे बेले बेजे जानानै गोसोआ गोजोननाय गैयामोन आरो एबार आङो माने फुल फैसा जमायनानै दा आङो मोनसे जिराद लायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना नुलांबाय थागोन बिराद एक्साइटेड आरो ना आं लानो थाखाय। तामाम गाबख्रावबाय दंमोन इखोनो नांगो होननानै दा मानो होनोब्ला आङो सिगांबो बेखौनो लायनो होननानै थांखादोंमोन खिन्थु नोंनि लुबैनायखौबोथ' सुफुंनांबाय। दा जोंना मोनसेल' जायो नालाय सेलाय बेलायावनो दाखालिबो शुटिंआव थांनायाव थुब्ला मिथिखाबायना सोरबा सोरबा बेनिखायनोथ' दिनै लायनानै यानि फेसालखौ फोजोबनानै खातां आंनिया याना यानो थानिसै माने एख माबायानो गैला इयाव इना इ जुदि मोनबाथाय इया एख माबायानो गैला नांलानो खनसे जाहैबाय मालै मिथाइ बिदि नोङो मिथाइ जाबाय जोङो माने भुटानाव थांबाय दैजिमायाव थांबाय सानस्रिनालाव आलासि जानो थांबाय ओमफ्राय सानसेबो मिथाइ लाफायाखैना इनो मार दुखु इनो ओमफ्राय दा मिथाइ लाफानो थाखाय इदि जना दिन्थिबाय आरो दा मिथाइ नांगौ आरो लाफाथार होननानै दा जोङो थांगोन पाठसालायाव थांनि पाठसालायाव माबायदि कन्डिसन माबायदि मोना नायनोसै खोन्थानोसै नोंथांमोननोबो नामा शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोननो जिहेथु नोंथांमोननि अननाय नालाय। लोगोफोर दायो जोङो पाठसाला मोनफैबाय आरो दा बबे मोनसे दखानाव बायनाय जायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। दायो जोङो दखानखौ नागिरबाय थादो आरो मोनोना मोना फाइनेन्सबो एसे जागोन नालाय फाइनेन्सआवबो लानांगोन होजोबनो हायालै फैसा खरस जानो नांगोना संसार जानाय नालाय सेंग्रा सिख्लाबालाय ग्लाब होनानै लानो हायो खेबसेनो फाइनेन्स खालामनांगोन ना एसे होजोबनो हानाय नङा। कनफिउस जाबाय आरो अबे मोनसेखौ लानाया गाहाम जागोन। ओमफ्राय कालारखौ नै मोनसेखौसो मा लुगैदो दे आङो सिलभार कालारखौ ओमफ्राय दा इखौ मोनसे बेलेग दिहुननो नागिरदों मा इयो हो स्टरेजआ 512खौ नागिरदों नै ओमफ्राय इयो मा नै नामा इयो 256 आं मिथिलाय लाङाहाय इफोरखौ कभारसो लगायना लाखागोन संख्रि लाबाबो जायो। लोगोफोर दा बेसेबा सावरायनायनि उनाव बिखानि थैखौ दै खालामनानै आरजिनाय बारासो मिथिगोन दै दा लाथारसिगोन सोलायलायनोसै दुखुबो मोनदो खुसिबो मोनदोलै आं। नों माबोरै मोनदों गोसोखौ दुब दुब मोनलायाखै इमान खस्थ' थाइसे थाइनै दोनबाय थानानै दिनै स्र'नो इदो सोलायलायबाय आरोना दा आनबक्सिं खालामथ'वाखै आनबक्सिं खालामनायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दे मोनथारसिगोन आरो गेजेर लां गाहायनिफ्राय बैकटू दिखाई दो मेरे कितना बर्थडे की नहीं मोनबाय फाइनाली मोनबाय नै लोगोफोर बेलथायारि सेकेन्ड ड्रिम सेकेन्ड ड्रिम दा एसे मोजायासै एसे खमनिखौ लाबाय आरो एखेसो ना नङाबाबो बेखायनो मोनदो रंजा लाथारबाय बेयावनो खालामनो इसोरखौ अन करिदो मबाइलखौ मोनबाय थरायनाया मोननायनि उनाव बेनिफ्राय एनेकुवा खुसि मानसियानो कभार बिलाइदो बे ओमफ्राय दायो टेम्पार सेम्पार लगाना हरांसै बिसोरो टेम्पार खिनिखौ फ्रि मोनाखै ओमफ्राय कभार खिनिखौल' फ्रि मोनबाय आरो नर्मेल कभार ओरैनो बेखिनिखौ फ्रि मोनबाय तामाम मिनि होनबाय बार खुसि आरो ओरैबायदि आंखौथ' दांनोनो होखायाखै गोदानावनो दांनो होखायाखै आंखौ
बेलेग माबा मोनसे बिराद दुखुलै बेथ' मा जाबावगोन आंहा गाबदोंलाय लोगोफोर मबाइल लानो फैबाय मबाइलखौबो लाबाय मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय आरोना मबाइलखौ माने बै स्टिकारखौ खेवखांनायनि उनाव नुबाय मा सुइचआनो थुजाया आरो दा इमान 1.5 लाख थाखा होनानै माबोरै लानो जोङो आंनियाव प्रब्लेमानो माने जागायबाय थायो दा इसोरो माने मानि थाखाय आरो मबाइलखौ जोंनो हरथारनो नागिरबाय दं सानसे साननै इउज खालाम ओमफ्राय ना उनाव होफै जोंनो माबा मोनसे प्रब्लेम मोनबा होफै होननानै खिन्थु जों मानो थांनो जुदि जोङो दा मबाइलखौ लानानै थाङो अब्ला इसोरो मबाइलखौ रिटार्न बेलेग मोनफिनखानाय नङा आरो दाथ' जोङो जेनेबा सिम सोआखै नालाय मा जाबावगोन मिथिला ब्लगा जोंना आस'खान्दासो जासिगोन नामा दे लाङा लाङा इमान फैसा थाखा गारनानै बिदि मबाइलखौ माबोरै लांनांगौ माने साइडनि पलि आप बटननि पलिमा थुजायाखै बेनि कारने जोंखौ दांनो होगासिनो खिन्थु दाङाखै आंनो फार्स्टआव बाख्लाखौ बोखानायानोल' फार्स्टआव थुजाखाथाराखैनो दा गासिबो दखाननि मानसिफोरा जुजि एसे थुजाबाय दं दा ओमफ्राय खिन्थु सल्लिस जागासिनो खिन्थु मबाइला दङ नै हरनो बादो मबाइला दङ इनो मबाइलखौबो आं दखाननि बाहेरायाव बहननो हायाखै सासेया लांनो जुजिदोंमोन फाहामना लाबसिगोन ओमफ्राय फाहामबादि गैखालायो ओमफ्राय आंनि खाफालाव मा जायो प्रब्लेम भगबान इसोरासो मिथिसिगौ दा आंखौ बासायगोन ना बासाया কোম্পানিৰ পৰা নতুন দিবই আপোনাক ডিটেইলি এনেকুৱা কৰিব লাগিছিল বছৰৰ পৰা চেক কৰাৰ পিছতে পইচাটো ল'ব লাগিছিল আপুনি যদি সেই চিষ্টেমত দিছে মোৰো সেই চিষ্টেমত যাব লাগিব লাষ্ট অপশ্যন থকা পইচাটো ৰিটাৰ্ণ দিয়ক আপুনি মই মানুহৰ লগত কথা পাতিছোঁ जोंलाय मानो रायलायन' আমিতো কাষ্টমাৰে প্ৰব্লেমটো একো নাই সেইটোৱে কৈছোঁ আপোনাক এনেকুৱা প্ৰব্লেম দেখাৰ পিছত কায়ো নলয় প্ৰব্লেম নাই फैसाखौ होनबा 10-20 हलि गथा नासिल दादा बे मायाथिलि मुलुग संसाराव आं बायदि खनि मानसियानो गैया बिदिना जेराव थाङो खनि फार्स्ट टाइम मबाइल लाबाय इयावबो खनि सेकेन्ड टाइम मबाइल लाबाय इयावबो खनि बिराद नांलाय खमलायनि गेजेरजोंसो घटनाया माबायदि जादों मोजां मबाइलखौ मोननो हाबाय घटनाया माबायदि जानाय हा घटनाया माबायदि जानाय घटनाया मार गिदिर घटना जाबाय माने मबाइलखौ बख'ग्रि गावसोरनो थुनानै नायबाय मबाइलानो थुजाया ओमफ्राय आरो बेखौ जों माबोरै लामनो 1,35,000 ओरैनो खमथि मोनदों फैसाखौ थाइनै बुथुमनानैसो जमायनानैसो मोननाय ओंखायनो जोंबो जेननायाव गैया मार दा फार्स्टनि कालारा बेलेगमोन बेनिफ्राय सेकेन्डनि कालारा बेलेग जाबाय आं दायो नोंसोरनो न'आव थांनानै फोरमायनोसै दा बिराद अखा हादों आरो मबाइलखौ लाखांनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय ना आंनि खैफोदनि समाव आंखौ बासायग्रा बिथांमोना सौहैनो हादों बगा ब्लग ओमफ्राय ना दाउ दानग्रायाबो मोनफैनो हादों रावबो आंखौ बासायनो फैयाखै इसोरसो गोजोननाय थाबाय दा बिसोरखौ गल्ला जानाय जासिगोन माबा मा जाहोनसै दा जोङो रेस्टुरेन्ट गोदानाव हाबनोसै मार अखान्थि आरो आं माबा मोनसे बुस्थु लादोंबाबो खैफोद जादों आंहा दिनै खैफोदनिफ्राय बासायबोबाय इयावनो हि दङ जायगा एसे जस लाना फैयो जसानो आनजस जालांजोब्बाय आंसो नांलाय नांलांजोबसै हा नांलाय नांलांजोब्बाय मेंलांजोब्बाय आंबो बेसे रोंबाबो रोङाबाबो ल'ल' लाला हासा होनबाय थादों मिथिगोना मा जाखो होननानै बुजिना मोनाखै माबा मोनसे जाखादोंसो होननानै माबारबाय बा तामान अख्रा पाथिना थादोंमोन खिन्थु जोंबो गाराखै मानो होनबा मबाइलफोरा बयाखैलाय बोरै लाबनो 10-20 हाजारनि बा 10-20 हाजारबाबोसो जों गारबावा मानो होनब्ला जों खस्थ'जोंसो मोनोना फैसाखौ ओरैनोथ' फ्रियाव मोना जोङो 500 फैसानि थाखाय बेसे खस्थ' खालामनांगो 1.5 लाख फैसा बा किडनि मोनसेनि दाम आंनि किडनि मोनसेनि दाम बिहरदो माम्बार जानोसै मस्थ' बिपद मस्थ' जेंसिनिफ्राय ओंखारबोनानै जेनेतेलि ओंखारबोखांनो हाबाय आरो बिराद जेंसिमोन ओमफ्राय दा नै जानायनि हाबाफारियाव थरायना मोनग्रोबाय नालाय जाग्रोबायानो नै मानसि दानि साला दा जों खाथामा नेगासिनो अखाबो हादों रेनकट गाननानै फैलायदों नोंसोरो
आरोबाव मानसि लेंहरबावदोंमोन आं बिसोर खानैखौ लेंहरखांनायनि उनाव आरोबाव सालथैमोनखौ लेंहरबावदों आरो किटलाखौबो आरो किटिलाखौ लेंहरबावदोंमोन बेनिफ्राय लेंहरनायखौ खोनाबाय खोमा फन आं बारा फन खालामबाय थाबायना ओमफ्राय सलमाखा एसे गिनानै आं होनदों डाइरेक्टनो मानसि फैबाथाय खिन्थु आं हमथानो हानाय नङा दखानाव माबा मोनसे जानोबो हागोन होननानै होनबाय नालाय गावसोरबो भाबबाय खोमा सिथासा रायलायनाया बारा जाबाय बेनिफ्राय हरबाय आरो कालारखौ बेलेग हरबाय हरथामोन नामा दा नै जानोसै जोङो जाग्रा लानोसै